दिनैनि समा थारैनो जोंनि नैबे आर्ट मोशन पिक्चार होननाय मोनसे प्रडाक्शन हाउसनि थाखाय आरो जों बे प्रडाक्शन हाउसआव खामानि मावनाय गासै मावगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान होनना बुंजायो। मानोना जोङो बेसेबा नांथाब नाजानायनि गेजेरजों जों मोनसे सावथुन बानायदोंमोन जांख्रिथायनि थैसाम। बे सावथुना अलरेडि बायदिसिना गामि ओनसोलनि जायगाफोराव दाब दाब देखायनानै जोङो बेहाय साक्सेस जानो हाबाय। थिग बिदिनो जोङो जायफोर सुबुङानोखि दासिमबो जांख्रिथायनि थैसाम सावथुनखौ बायदिसिना उसुबिदानि थाखाय नायनो सुबिदा मोनाखैमोन, थिग बिथांमोननि सुबिदानि थाखाय नै दिनैनिफ्राय जों आरोबाव जांख्रिथायनि थैसामखौ होबाय। दा जायफोर बिथांमोनानोखि दिनैसिम नुवाखै सावथुनखौ बिथांमोना नायनो हायो आरो जायफोर बिथांमोना नायखांबाय बिथांमोनाबो जेन माने हलाव फैनानै नायो। मानोना बेहाय हलनि मोनसे आमेज थायो, फिल्डआव नायनाय आमेजआ बेलेग, हलनि आमेजआ बेलेग, बेखौ बिथांमोनाबो एन्जय खालामजायो आरो आङो बेखौनो खावलायनो सानो बयबो लैहोर लैहोर फैनानै सावथुनखौ नायफैयो जों। थेंक इउ। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।